हेल' लोगोफोर बे समाव नोंथांमोनजों माखासे रादाबफोर शेयार खालामलायनो नागिरदों दा बेयाव मा दं जोबजासिम नायलांबा नोंथांमोना नुनो मोननाय जागोन। फैदो फारि फारि नायलां दिनै फार्स्टआव दङ थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारियावनो जादोंमोन BTR गोरोबथाया आरो बे गोरोबथाया फैयै फैयै बोसोरसे जानो लाबाय। बेखायनो बे गोरोबथा सानखौ गाजा गोमजायै उदालगुरियाव फालिनो लादों देग्लाय BTR एबा BTC सरकारा। फारसेथिं बे सानाव BTRनि मोनब्रै जिल्लायाव बन्द फोसावदों BTCनि प्रिन्सिपाल सेक्रेटारिया। नोंथांमोननो बाहाय मोनसे स्क्रिनशट कपि होफानाय जादों। बेनि उनाव दङ BTRनि दफा बायदियै आसाम सरकारा बर' रावखौ आसामनि सरकारि राव खालामबाय, नाथाय बेखौ खालामनायल' दोनब्ला जाया, बाहायनांगोनबो। फैबाय थानाय सम आरो सिगांबो दुलाराय बर' फरायसा आफादजों बर' थुनलाइ आफादा जथायै हाबा मावबोदों आरो मावलांबाय थागोन। बे बाथ्राखौ दिनै खौरांगिरिफोरजों बुंथियो थुनलाइ आफादनि आफादगिरि थरेन बर' बिथाङा। फारसेथिं खौरांगिरिनि सोंथियाव बिथाङा फिनबावो दि बर' थुनलाइ आफादा राजखान्थि आफादजों सोमोन्दो गैया, बेयो हारिनि थुनलाइ जौगानायनि थाखायसो हाबा मावो आरो BTR एकर्डनि दफाफोरखौ मावफुंनो थाखाय हेफाजाब होलायगोन होन्नाबो बिथाङा दिनै उदालगुरि जिल्ला एबसुनि सनाथि मायथाइ फालिथायाव बुंदों खौरांगिरिफोरनि सिगाङाव। बेनिफ्राय दङ BTRनिफ्राय गामि दानख'नायनि सोसननायनि आर'जलाइयाल' आजावजानाय खामानि मावगासिनो, माने आर'जलाइ आजावनाय खामानियाल' जागासिनो दङ। सुक्तिनि रादाय बादियै गामि दानख'नायाव सिमा जिंनि गामिफोराल' थांनो मोनगोन आरो बेबो जेनेरेल लेन्डनिफ्रायल' थांनो मोनो, नाथाय ट्राइबेल लेन्डनिफ्राय थांनो मोना। फारसेथिं बिसोरनि मेजरिटिया गोबांब्लासो थांनो मोनो। बेखायनो 150नि बारा गामि दानख' जानाय नङा, बेयो रोखा। आरो बे बाथ्राखौ दिनै बुंदों गामि दानख'नाय सोसननायनि सायाव बिबान मोननाय जयन्त बसुमतारी बिथाङा। फारसेथिं बयनिबो खोमायाव हाबबाय थानाय गोबां गामि दानख' जागोन, BTCआ थेर बेथेर जागोन बायदि बुंनाय खोथाखौ राजखान्थिनि सालसो एबा राजखान्थिनि सालनि बाथ्रासो होननानैबो बिथाङा बुंथियो। सेराम इन्स्टिट्युट अफ इन्डिया कर'ना भेक्सिन कभिसिल्ड दिहुनसालियाव अर आरोबाव फिन नांबावदों। जाथायाव 7 सुबुंनि जिउ खहा जादों होनना खौरां मोननाय जादों। फारसेथिं बे जाथाया मोब्लिब दाहारनि जोहै जादों होनना बुंदों। गुबुन फारसे ANI खौरां बिजोङाव फोरमायनाय बादिब्ला थैनाय सुबुंफोरनो इन्स्टिट्युटनिफ्राय 25 लाख रां फोसावबाय साफ्रायाव। जोबनायाव दङ BTR गोरोबथानि रादाय बादियै थानाय BTRनि मोनब्रै जिल्लानि सिङाव थानाय जिल्ला बेंगिरिफोरखौ BTR सरकारनि सिंनि जानानै खामानि मावनो थाखाय बिथोन होबाय एबा गनायथि होनाय जाबाय। मोजांनि बाथ्रा। दा बेखिनि एसेनोसै, गोजोन्थों।